Hello everyone, welcome back to my YouTube channel JBDTS Family YouTube channel बयखौबो बुंलायबाय लोगोफोरा आङो दिनैहाय थांगोन भैरबकुन्द'आव आरो जोंनि धर्मनि उत्सव जागोन आरो ओमफ्राय बेयाव थांनो ओंखारदों ओमफ्राय नोंथांमोना मिथिखाबायना थाम्बनेइलाव नायनानै माने गारि खाथियाव थाखाबाय नालाय आङो ओमफ्राय नै गोदानबो गानदों नालाय ड्रेसआ गोदान गानदों आरो ओमफ्राय नोंथांमोनहा मिथिखाबाय ने उत्सवआव थांगोन आरो नोंथांमोन ओमफ्राय जाखिनि भिडिअ खालामनो हायो आङो नोंथांमोननो खिथिलांगोन आरो ओमफ्राय नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ लोगोफोर स्किप खालामनाङा भिडिअखौ दिनैहाय जोंनि उत्सव जागोन आरो भैरबकुन्द'आव ओमफ्राय बेयाव थांनो नागिरदों आरो लोगोफोर बिदिब्ला थांबाय थानोसै लोगोफोर बिदिब्ला थुदो आंजों लोगोसे भैरबकुन्द'आव नोंथांमोनहाबो फिसालायाबो नै ओमफ्राय जा फेमिलि थांगोन आरो जा मालिक ओमफ्राय फिसाला सानै ओमफ्राय आं ओमफ्राय आइबो थांनो नागिरदों ओमफ्राय आइया देहाया बोरैबा नालाय ओमफ्रायो थांथ'लानो आरो ओमफ्राय बाबाबो थांगोनदां स्कुटिजों ओमफ्राय दा थांनो ओंखारगासिनो थांनोसै आरो नै लोगोफोर फाइनालि सफैबाय ओमफ्राय गारि दोनदो आरो नै गारि दोनदो गारियाबो बिराद लारि खानाय गारिया बिदिब्ला थांबाय थानोसै फुजासालियाव बिराद मानसि जादों आरो ओमफ्राय दायो थांसिगोन आरो जोङो खुलुमखांबाय प्रनाम खालामखांबाय दायो बेरायनो थांसिगोन आरो खाथि खाला जायगायाव खाम जाना लानोसै नै खाम जानो मानसिफ्रा इथिंबो नै इथिंबो बिथिंबा लिंगासिनो गारि गोनांथिंसो लिंदो इयो जिसिबि नायनो नै जिसिबि नायनो लिंदों नै फिसालाया ओइथिं एकदम गरमथारा आरो माबायाव भैरबकुन्द'आव नै ओमफ्राय फिसालाया अन्थाइखौनो जि गिदिर होननानै नुफेरा नालाय अन्थाइखौ ओमफ्रायो अन्थाइखौनो गिदिर होननानै नायबाय थाथारदो आरो बेफोर अन्थाइखौ जानोसै नै फिसालायाबो सक'बार जाबाय जाथाराव नै दैसाया नै दैया मा अस्थ' गोजां आबाय नै दैया ओइयाव मोनसे दंबावोब्रा बे मोनसे बिराद गोजोंखा
जाखादों आयौ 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 होमबालाय ओइथिं हाजोथिं थांनो हाजोआव गाखोनो लुगैदों आरो फिसालाया ओमफ्राय ओइ हाजोथिं थांसै नै हाजो गाखोनाया बासानो बास बिराद बास गोजा लारि लारि जों थांबावलासो आरो बैथिं आयु थांजोबनांगौबा टाइमानो थोखानाय नङा मोना लांलायलायगोन नै फैदों आरो फैदों थांदों फैदों बेरायदों दायो सुसकेटआव थांनोसै आरो जोङो बेरायजोबनो हाबावासैसो इथिंहाय हा मानसिफ्रा जामथार ना ओइथिं नै एकदम बै जों पिकनिक जाखादों नै उत्सुबाव फैनायसोना पिकनिक जानो फैनाय बिराद बिर सोर सोर महा फैदों फात्ता गैला आरो गिदिंफिनजोबनोसै tasar manci ayo lalai naik lalai biar angge jangan terus sepusin dah habar gezer semuanya suhinya hala man bir man serat hai sese dia gak kelale apa malah gak sporting tuh habzayan आरो ओमफ्रायो नै बिथिं एसे खम बिथिं हाबनो मोना नालाय राबा गारिया जल्दी करो ससे हाबनो होगोनदां ससे हाबनोसै आरो जों बबेसिम थांनो मोनो नायनोसै नै मानसिफ्रा फटक लासोगारलायदों मालाय बयबो सेलफि फटक भुटान गेट मोनबाय भुटान गेट हाबनो होगोना होआथाय हाबनो होआदांहाय सान्दुंजों मोजां नुवाखै सैमा फानदों इनि हाबनो होआ भुटान गेट लोगोफोर जों गरम मोनदों आरो नै न'आवबा ब्लेंकेट हिरि जोमनानै थानांगौ ओमफ्रायो बाव फैनानै गरमसो मोनफैदो आरो माबायाव हाजो जाबाय नालाय थाना खाथि जायो नालाय ओंखायनो गरम मोनदों आरो ओमफ्राय हरावबा थान्दा जागोन खमला फानसोदों एसे खमला फानदों मानसिफ्रा बिनिफ्राय थांमोनला भुटानाव दं आरो दायो नै गेट बारबाय जोङो ओमफ्रायो माबानानैसो भटार आइडि कार्ड माबानानैसो खिथिनासो हाबनो मोनबाय आरो जोङो भुटानाव ओमफ्रायो नै फरेन कान्ट्रियाव दं आरो जोङो दायो इण्डियानाव गैथ'वा ओमफ्राय नै ओरै फिसालाखौ खिथिनो लुगैनानै फैबाय आरो जोङो फिसालाया नायनो लुगैजोबो नालाय दिनैसो खेबसे सिगाङाव उन्दैयाव खेबसे लाबोखांबाय आरो गावहा गोसोआव गैयामोन ना बेखायनो दा नायजोबनो लुगैथारदों आरो आवगोलाव हाबनो मोनोमोन दासो हाबनो मोनला नै आगैमोन लोगो मोनदों आंहा दिनै बेलस्रि मा गामि बेलस्रि मैनागुरिनि आरो ओमफ्राय मा नाम नोंसिनिया आंना आमिना आनिसा लोगो मोनदों आरो बिसोरो उदालगुरियाव गाखोगोन आरो
माबा ट्रेन गाखोगोन आरो सारिथानि ट्रेनाव गाखोगोन आरो इसोर आगैमोनखौ लोगो मोनदों आरो इसोरा माने माजों फैनाय होनदों दहायो फुङावहाय फुंनि 5टानिफ्राय फैदों बेयावहाय 6टायाव मोनफैबाय ज' लोगोफोर बिदिबा थांबाय थानोसै ने न'सिम जेरै आगैमोना मालाबा लोगो मोनबा माबाबानो जाबाय आरो माथो होबानो जाबाय दे थांबा लोगो मोन स्टेसन मोनफैबाय आरो फाइनालि लोगो माबा आगैमोनहा थांनांसिगोन आरो गेलस्रियाव ओंखारदो स्टेसन मोनफैबाय ओंखारसिगोन आरो इसोरो दे बाय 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 जाबो थांसै थांदो दे बाय बाय थांनो नांगौमोन दे मोनफैबाय लोगोफोरा मोनफैखाबाय दे होमब्ला थांदो दे थादो बाय बाय फिसाला उन्दैया उन्दुलायबाय नै ओमफ्राय जोङो दायो उदालगुरियाव दं आरो उदालगुरिनिफ्राय थांगासिनो दङ ओमफ्रायो दानि आगैमोन लोगो मोननाया बिसोरो ओमफ्राय बिराद मोजां रायलायबाय आरो आंजों स' थेंक इउ आंहा सिरि बरिं जायोना सिरिमोन ना ओमफ्राय लोगो मोनबोना ससे बिराद मोजां मोनदों आरो आगैमोनखौ थेंक इउ होबाय आरो आङो स' लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबलांनो सानबाय आरो दायो मोनाहैगोन नालाय ओमफ्रायो मेंहा फैयोबो नालाय न'आव ओमफ्रायो बेखिनियावनो दोनसै आरो लोगोफोर भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोन बाय बाय